खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बड'लेण्ड जब्स इनफो चेनेलाव बरायनाय थाबाय। गिबियावनो आं नोंथांमोननिसिम मोनसे खावलायो दि जायफोरा आंनि चेनेलाव गोदान आरो दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनहा जाहाथे अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो बिदिनो गुबुन गुबुन जब नटिफिकेशन्स मोनबाय थानो थाखाय आरो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय बिथांमोननिसिम जोबोद गोजोननाय थाबाय। थुदो दानिया लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। दिनैनि भिडिअआव IBPS इन्स्टिट्यूट अफ बेंकिं पार्सनेल सिलेक्शननिफ्राय मोनसे रिक्रुइटमेन्ट ओंखारदों क्लारिकल पोस्टआव आरो बेवहाय अल टोटल 5830 वेकेन्सिस दङ आरो नोंथांमोनहा बेखौ एप्लाइ खालामनो हासिगोन। एप्लाइ खालामनायनि डेटआ स्टार्ट जाबाय 12 जुलाइ 2021 निफ्राय आरो लास्ट डेट अफ एप्लाइआ 1 आगस्ट 2021 सिम आरो बेवहाय नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो थाखाय जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएशन खालामनाय जाबानो जाबाय। बिदिनो गुबुन गुबुन इनफरमेशन्सखौ नायनानै लाखाबावनोसै जेरै स्टेट वेकेन्सिस स्टेट वाइज बेसेबां वेकेन्सिस दङ बे पोस्टनि थाखाय आन्डामान एन्ड निकबाराव दङ 3 वेकेन्सिस, आन्ध्र प्रदेशआव दङ 263, बिदिनो जोंनि आसामाव दङ 156 वेकेन्सिस। बिदिनो गुबुन गुबुन स्टेट्सआव गुबुन गुबुन वेकेन्सिस दङ नोंथांमोनहा नायलांनो हागोन। आं बेनि लिंकखौ डिस्क्रिप्शन बक्सआव होना होगोन आरो नोंथांमोनहा जायखिजाया स्टेटआव एप्लाइ खालामबाबो बै स्टेटनि लकेल लेंगुवेजखौ नोंथांमोनहा रोंनांगोन। दानिया स्पेसिफिकेलि जोंनि आसामाव मा बेंकआव वेकेन्सिस ओंखारदों एबा केटेगरि वाइज बैफोर बेंकआव बेसेबां वेकेन्सिस दङ जेरै बैंक अफ इन्डियायाव जेनेरेलफोरनि थाखाय दङ 3 वेकेन्सिस, केनारा बेंकआव SC फोरनि थाखाय दङ 2 वेकेन्सिस, OBC फोरनि थाखाय दङ 5 वेकेन्सिस, सेन्ट्रेल बैंक अफ इन्डियायाव जेनेरेलफोरनि थाखाय दङ 30 वेकेन्सिस, जोंनि ST फोरनि थाखाय दङ 8 वेकेन्सिस, पान्जाब एन्ड सिन्ध बैंक बेवहाय जेनेरेलफोरनि थाखाय 3 वेकेन्सिस दङ, UCO बेंकआव जेनेरेलफोरनि थाखाय दङ 16 वेकेन्सिस, जोंनि ST फोरनि थाखाय दङ 6 वेकेन्सिस, इउनियन बैंक अफ इन्डियायाव जेनेरेलफोरनि थाखाय दङ 15 आरो जोंनि ST फोरनि थाखाय दङ 4 वेकेन्सिस। आरो दानिया एलिजिबिलिटि क्राइटेरिया बेवहाय नोंथांमोनहा जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएशन खालामनाय जाबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोनहा कम्पिउटारनि नलेज थानाय जानांगोन जेरै डिप्ल'मा इन कम्पिउटारनि मोनसे सार्टिफिकेट नोंथांमोनहा थानांगोन। आरो बे प्रिलिमिनारि एग्जामनि रिजाल्टखौ नोंथांमोनहा सेप्टेम्बर एबा अक्ट'बर 2021 आव मोननो हागोन। बेनि उनाव जागोन अनलाइन एग्जामनि कल लेटारखौ नोंथांमोनहा अक्ट'बर 2021 आव मोननो हागोन आरो बेनि एग्जामा 31 अक्ट'बराव जागोन आरो बेनि रिजाल्टखौ नोंथांमोनहा मोनगोन एप्रिल 2022 आव। थ' नोंथांमोनहा जायफोरा इन्टारेस्टेड एप्लाइ खालामबानो जाबाय। बेवहाय जास्ट जायफोरा जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएशन खालामनाय जाबानो जाबाय आरो लोगोसे कम्पिउटारनि नलेजल' थानांगोन। थ' आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो थुना होदो जाहाथे जेब्लानो आं भिडिअ आपल'ड खालामो नोंथांमोननिसिम नटिफिकेशन सौफैयो। गोजोन्थों।